खुलुमबाय लोगोफोर। बर'नि रानि 2.0आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै 22 डिसेम्बर 2025 समबार बाराय। नोंथांमोननि सेराव दिनै सानसेनि भान्जामुथिजों लोगोसे फैनाय जाबाय। जुदि नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनगोन अब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सानफ्रोमबो बेबायदिनो भिडिअनि नटिफिकेशनखौ मोननो थाखाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जाहाथे जेब्ला बेबायदिनो सानफ्रोमबो भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। फै दानिया बै मोनजिनि राशिफोरनि सोमोन्दै मिथिना लानि। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजां गाज्रि समानैनो बारलांगोन। खामानियाव गोसो होनाया गोनांथि। फिसा फिसौ बाथ्राफोरखौ एभयड खालामनो हायोब्ला सोमोन्दोआरि बिथिङाव राफोद महर होनो हागोन। लाइमोनफोरनि थाखायबो गोदान सोमोन्दो खानो हागोन। नेगेटिभ साननायनिफ्राय गावखौ रैखाथि होयोब्ला मोजां। दिनैनि सानाव नोंथांजों मायबाफोर गोरोन्थि जादोंब्लाबो गोसोआव गिनायखौ नागारना बेखौ सुद्रायना लानो नाजानाया मोजां। केरियार बिथिङाव रंजा बाजायै थानायनिख्रुइ मोजां साननायजों आवगायलाङोब्ला मोजां जागोन। फालांगियारि बिथिङाव मायबाफोर फिसा फिसौ लांलाय लाबोलाय खामानिफ्रा नांथानानै दङब्ला बेयो जाफुंसारनो हागौ। जुलि जानायफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङैनो बारलांगोन। बोथोरनि थाखाय सावस्रिखौ जोथोनै लाखिनाया मोजां। सावस्रि बिथिङाव खर' सानाय, साख्रु साख्रा बायदिसिना नारसिनथायजों देहाखौ लोरबां मोनखांनो हागौ। मेष राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9। वृषभ राशि। वृषभ राशिफोरा दिनैनि सानाव मोजाङै दिन बारलांहोनो हागोन। नखरनि बयजोंबो नोंथांनि बाथ्रा खोथाफ्रा मानिजाथाव जागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि थांखिखौ मोनफुंनो हागौ। नेगेटिभ साननायनिफ्राय गावखौ रैखाथि हो। जानला मेनलाखौ गोसो होयिया मोजां। नोंथांनि इग' आरो रागानि थाखाय एसे बेले बेजे नुजाथिनो हागौ। नोंथाङा मायबा मोनसे मावनो लानाय खामानिखौ बा बिबानखौ लिमिट रोखोमै लाखिनाया गोनांथि। एबा फालांगियारि एबा नोंथांनि जायखिजाया खामानि बिथिङाव गोसो होनाया मोजां। हरखाबै मोजां खौरां मोनखांनो हागौ। जब मावनायफ्रा गुबुन एक्सट्रा खामानिफोरखौबो मावफुंनो हागौ। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। नखरखौ दैदेनलांनायाव जिउनि लोगोनिफ्राय सहाय मोनगोन। लोगो बारायगोन। सावस्रि बिथिङाव जोथोनै थानाया मोजां। गोलैनाय दुखु मोननाय बेफोरबायदि जाथाय नुजाथिनो हागौ। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4। मिथुन राशि। मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। सनमान बारायहोनो हागोन। गावनि नाजाथाबनायजों नांथाबना थानाय खामानिफ्रा मावफुंजागोन। सोरनिबाफ्राय रां दाहार लायोब्ला रिटार्न खालामफिननो नाजानाया मोजां। राजखान्थिजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनिफ्राय जानगाराव थायोब्ला मोजां। दिनैनि सानाव नोंथांमोना जायखिजाया दुखु मोननाय खामानिफोरखौ मावैया मोजां। खामानि थिलियाव कर्मचारिफोरजों जानानै थानाय एना एनिया जोबस्रांगोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां। नखराव अनज्लायनाय फैगोन। सावस्रि बिथिङाव जोथोनै लाखि। सानाय सुनाय एबा देहाखौ लोरबां मोननाय सोमजिखांनो हागौ। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9। कर्क राशि। कर्क राशिफोरा दिनैनि सानाव पजिटिभ साननाय हनायजों दिन बारलांहोनो नाजानाया मोजां। बेजों नोंथांमोना गोजोन खुसि मोननो हागोन। थासारिखौ गोरायै लाखिनो नाजानाया मोजां। बेजों नोंथांमोना लाभ खालामनो हागोन। बायदिसिना नारसिनथाय आरो ओजों होजाय थांदिंलाबायनाया सावस्रिनि थाखाय बांद्राय मोजां जानाय नङा। बेखायनो सानै हयै आगान होयोब्ला मोजां। सोरजोंबा नखरनि गालाय गुजायनि थाखाय दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। सानै हयै खामानिफोरखौ मावलांबानो जाबाय। गोदान खामानियाव लाभ खालामनो हागोन। धोनजों सोमोन्दो थानाय फालांगियाव मोजां सुबिदा मोनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। देहा सोलेरा मेंग्लिनाय मोनखांनो हागौ। कर्क राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 1। सिंह राशि। सिंह राशिफोरा दिनैनि दिनाव मोजां लोगोफोरजों सम हगार हरनो हागोन। समाजाव मान मोनगोन। बिदेशआव दावबायनो सानदोंब्ला थासारिया मोजां। दिनैनि दिनाव नोंथांमोना मायबा मोनसे बायलाय फानलाय खालामनो हागौ। सानजौफु बारनायनि उनाव थासारिया सोलायनो हागौ। गोसोथि नङै सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। अदेबानि मायबा गोनांथि खामानिनि थाखाय सोरजोंबा डिल दंब्ला बेखौ नोंथांनि न'आवनो खालाम। गुबुनाव थांना डिल खालामहैयैया मोजां जागोन। जायखिजाया दाहार लानाय खामानिफ्राव लोगो नांफादेरिया गाहाम। सोलिबाय थानाय खामानियाव जेंना जोबस्रांगोन। लन बायदिसिना बिथिङाव एसे जेंना नुजाथिनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय एसे जेंना नुजाथिनो हागौ। अब्लाबो नखराव सुख सान्थि बारलांगोन। सावस्रिया थि रोखोमै बारलांनो हागौ। खायसेफ्रा बोथोरनि थाखाय लोरबांथि मोनखांनो हागौ। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7।
कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामै बारलांगोन। रायजो राजानि अनसायजानाय मोनगोन। बबेबा खामानिफ्राव इनभेस्ट खालामनो सानदोंब्ला सिगां नायबिजिरग्रोनाया गोनांथि, अब्ला लाब खालामनो हागोन। गोजाम बाथ्रा खोथाखौ लाना सानलाबायिया मोजां। फिउचारनि बारहावाजों सोलिनो नाजा। जायखिजाया खामानिफोरखौ हरखाबै मावनायनि सिगां नायबिजिरग्रो। थासारिखौ लाना दुखु जायिया मोजां। नोंनि साननाय हनायफोरखौ रावनिबो सिगाङाव फोरमायथियिया मोजां। हौवा हिन्जावनि गेजेराव एसे एनै एना एनि सोमजिखांनो हागौ। हाबा जायिफोरनि थाखाय हाबानि मोजां सम। सावस्रिनि बेलायाव उदैनि जेंना नुजाथिनो हागौ, बेखायनो जानाय लोंनाय फारसे नोजोर होनाया मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 3। तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। दिनै नखराव मोजां लोगो फैनो हागौ। खामानि बिथिङाव नियम बायदियै मावलाङोब्ला मोजां जागोन। फैसाजों सोमोन्दो थानाय खामानिफ्रा नांथानानै दंमोनब्ला दिनै फुरा जाफुंगोन। सोरबा सुबुंनि जिउनि जाथायजों गोसोखौ सान्थि मोनखांगोन। रागा जोंखांनाय बायदि बिथिङाव गावखौ सामलायनो हानाया मोजां। लाइमोनफोरा गाज्रि लोगोनिफ्राय जानगाराव थानाया मोजां, नङाब्ला केरियार बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। जब फारसे मायबा बाथ्रा खोथाखौ लानानै असान्ति मोनखांनो हागौ। नखराव गोजोन खुसि साग्लोबगोन। मोजां मोनलायनायाव मायबा मोनसे खोथा बाथ्राखौ लानानै जेंना नुजाथिनो हागौ। बेबायदि बिथिङाव सासेया सासेखौ फोथायलायनाया मोजां। गोसो गोरबोखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय धार्मिक गियाननि साहारा लानाया मोजां। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव साबधानै सोलिलांनाया मोजां। सरासनस्रायै आइजोफोरा केरियार बिथिङाव थिरांथा लानो हागोन। वृश्चिक राशिनि बिमा बिफाफोरनि थाखाय फिसाफोरनि बेलायाव सोलोंथाइ केरियार दानो नाजानायाव एसे एनै जेंना सोमजिनो हागौ। बेबायदि बेलायाव जानला मेनलायै फैसा हगारलाबायनाया मोजां नङा। मायबा मोनसे खामानि मावनायनि सिगां मोजाङै नायबिजिरग्रोनाया मोजां। फालांगियाव गोदान खामानि मावनो थिरांथा लानो हागौ, नाथाय नोंथांमोना बेबायदि बेलायाव साबधानै थानाया मोजां, नङाब्ला सुथुरफोरा हिंसा गोसोजों खैफोदाव खोख्लैनोबो हागौ। लोगोआरिफोरजों जयै खामानि मावनायाव गोरोन्थि सानलायनायखौ नागारलायनाया मोजां। नखराव मानिबा थाखाय एना एनि सोमजिखांनो हागौ। बे बिथिङाव नोंथांमोना गावखौ धैर्य लाखिनाया गाहाम। मोजां मोनलायनाय फारसे बांद्राय सम थांहोयिया मोजां। नोंथाङा जानाय लोंनाय फारसे नोजोर होनाया गाहाम। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8। धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां गाज्रि समानैनो थागोन। नोंथांनि खायसे सिमांफोरा मोगथां महर मोनखांनो हागौ। सरखारि बिफानफ्राव नांथाबनानै खामानि मावनो नाजानाया फुरा जाफुंनो हागौ। लाइमोनफ्रा आनजादाव मोजां फिथाइ मोननो हागोन। लोगोजों मोजां सम हगारनो हागोन। सानजौफुनि समाव लोगोजों सम बारहोनो हागोन। आइजोफोरा मान सन्मान फारसे रैखाथि लाखिनाया मोजां। गुबुननि बांद्राय खोथा खोनासङैया मोजां। फालांगियारि बिथिङाव मोजां खामानि मावलांनो थाखाय थासारिया मदद खालामगोन। साख्रि मावग्राफ्रा खायसे अफिसारफोरनि थाखाय उसुबिदा मोनखांनो हागौ। नखराव सुखु गोजोनै बारलांहोनो हागोन। एक्सट्रा एफेयारफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। सावस्रि बिथिङाव मोजाङैनो थागोन। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना समान रोखोमै बारलांगोन। नोंथांमोना दिनैनि दिनाव मायबा बाथ्रा खोथाखौ लाना प्लेनिं खालामगासिनोब्ला बेयो मोजां सम। नखरनि मायबा मोनसे जेंनाखौ फोजोबस्रांनायाव नोंथांनि गाहाय आखाइ थानो हागौ। नाजाथाबनानै खामानिखौ मावब्ला फुरा खालामनो हागोन। गिदिर गोलावनि खोथा खोनासंनाया गोनांथि। हा-हुखौ रैखाथि होनायाव खरसा खालामनो गोनां जानो हागौ। फालांगियारि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। गावनि खामानियाव खस्थ'जों नाजाथाबनो गोसो जागोन, जायनि थाखाय नोंथाङा देरहासार जानो हागोन। जानला मेनला खोथानि थाखाय नखराव दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। बे बिथिङाव सोमोन्दोखौ राफोदै लाखिनो नाजानाया मोजां। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। मकर राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। कुम्भ राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। लाभ खालामनो हागोन। खायसे लोगोनि हेफाजाबजों गेदेर थांखि लानो हागौ। लिरनाय फरायनाय बिथिङाव मोजां। बिदेशाव हान्थिनो साननायफोरनि थाखाय मोजां खौरां जानो हागौ। खरसा फारसे नोजोर होना सोलिलांनाया मोजां, नङाब्ला थासारिया जेंना नुजाथिनो हागौ। रंजा बाजायाव बांद्राय गोसो होयिया मोजां। बबेयावबा मायबाफोर प्रग्रामफोराव थांनायनिफ्राय गोजानाव था। फालांगि बिथिङाव मोजाङै सालायलाङोब्ला मोजां। समखौ मोजां बारहोनो सोलों, नङाब्ला नुकसानबो सहायनो गोनां जानो हागौ।
जानाय लोंनाय फारसे नोजोर होनाया मोजां, नङाब्ला सावस्रिया जेंना नुजाथिनो हागौ। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। मीन राशिफोरा फिसा फिसौनि बेलायाव मोजां रादाब मोननो हागौ। साननाय हनायफ्रा मोजां बारलांगोन। लोगो आरो सोमोन्दोआरिफोरजों सम हगार हरगोन। थांखानाय बाथ्राफोरखौ सानालाबासिनो सोलिलांनाया मोजां। फैसा थाखानि बेलायाव मेगन मेसेबना रावखौबो फोथायनो नाङा। फरायसाफोरा केरियार बिथिङाव साबधान जानाया मोजां। ग्रह बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। जब आरो फालांगियारि बिथिङाव आवगायनो हागोन। गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव था। मावनो गोनां खामानिफोरखौ साबधानै मावलां। हौवा हिन्जावनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। आइजोफोरा सावस्रि बिथिङाव साबधानै थानाया मोजां। मीन राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5। फानजामुथि नायनो मोजां मोनग्रा गासै आइ आफा, बिब' बिनानाव आरो बिदा फंबाय गासैनिसिमबो दिनैनि 22 डिसेम्बर 2025 नि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।